हेलो लोगोफोर, नै दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो भिडिअ लानानै फैलायबाय। मानो होननानै बुंबा आंना एग्जाम जागासिनोमोन ना लोगोफोर। ओमफ्राय आङो दा बासुगाव रुमफोराव लानानै दंफैयो। ओमफ्राय बेखायनो भिडिअ खालामनो मोनाखैमोन। दा आङो आंनि रुमखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानबाय। ओमफ्राय एग्जामा दिनै जोब्बायानो। ओमफ्राय आङो दिनै न'आव थांथ'सिगोन हजों। ओमफ्राय न'आव थांनायाव जोंहानि आब'मोनहाबो फैगोन नामा। आंनि आब' एसे आलासि जाफैनो नागिरदों आरो। बिसोरजोंबो नुयैया गोबावसैमोन नालाय। स' आब'मोनजों दा आङो न'आव लोगो हमहैनोसै। रुमनिफ्राय न'आव थांनोसै आङो दिनै एग्जामबो जोब्बाय नालाय। स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर। फाइनालि आंनि रुमा बेनो। नैबेयो ओंखाम संग्रा, बैथिं थाग्रा। स' आंनि बे रुमखौ नायलांदो लोगोफोर। बिदिब्ला नै मालाय फुला मोजां मोजांथार। आब'आ जि मोजां मोजां फुल गायनानै दोनदों। नैबावबो जि मोजां बारलायदों। आंनि रुमखौ नायलांदो लोगोफोर। ओरैनो सिम्पोल आरो दसेनि थाखाय एग्जामनि थाखाय। जेबो गैया। बिसिना, टेबोल, फांखा बेनोसै आरो। सिम्पोल ओरैनो। देलायग्राफोर। ओरै सेन्देल आरि। ओरैहाय आलना। बेयो ओंखाम संग्रा लोगोफोर। नैबे खथासेखौ लादों आङो, खाथि जायो नालाय। माइरं बियो एसे। नैबेयो बुट। नैबाव दालि एसे, सामब्राम, आलु। थोरसि लथा जाबाय आरो बेनो। बेनोसै आरो ओंखाम ओंख्रि संग्रायाबो सिम्पोल। हारसिंनि नालाय। ओरै फैबाय लामाया नै। बैथिंनो बाथरुमाबो खाथियावनो ओरै थासजोबखा। टेनसन गैया। नैबेनो बाथरुमफ्रा। बेयावनो नैबेयो दै। ओरै थांफिनबाय नै। बेजे खाथिखा आंना रुमा नांजाबनाय। स' दायो जोङो ओंखारनोसै। आंबो न'आव थांनांगौ नालाय। ओंखामबो जायाखै। ओंखाम जाग्रोना लानोसै। आइबो दङ। जोंहानि आइखौ लाना लाबोफैदों आङो। ओंखाम जाखांनानै थांसै जोङो। ओंखाम। ओमफ्राय बेहा आलुजों बुटजों। बे दावदै रुनाय ओंखाम आंना। ओमफ्राय नैबे आइनि। आंना बे थफ्लासे। दायो जोङो ओंखारबोबाय लोगोफोर। बासुगावनिफ्राय कासिक'त्रासिम बासजों फैबायानो। बास गाखोबाय लोगोफोर नै। न'आव थांसै जोङो। थांगासिनो बासाव। कासिक'त्रा मोनफैबाय जों लोगोफोर। बे कासिक'त्रानिफ्राय आरोबाव जोंनि भुटिनालिसिम गारि गाखोबावनांगौसो। दायो जोङो भुटिनालि मोनफैबाय। नेक्स्ट गारि गाखोनायखौ भिडिअ खालामनो टाइम मोनासै लोगोफोर। दा भुटिनालिनिफ्राय न'सिम आरो फिरफिलिजों थांबावनोसै जोङो लोगोफोर। दायो फिरफिलि गाखोबाय लोगोफोर। आलासिया दा आब'मोनहा न'आवहाय जोंनि सिगां मोनफैबायनो। बिसोर बाइकजों फैदोंमोन नालाय। जोंहा पेसेन्जार गारिजों फैबाय। लेट जाबाय। जों न'आव थांगासिनो दा। फाइनालि न' मोनफैबाय लोगोफोर। नै आलासिफ्रा न'आव दंफैजोबोनो। नायनोसै गथ'फ्रा बेसे गिदिर गिदिरखौ नायनो लुगैनो हाथारला आङो। आब' आंनि आब' असे आंनि खर'सा आब' आरो नुयैया गोबावथारसै। गथ'फ्रानो सानै जागुलायबाय। नुथाराखैमोन ना। दा नुसिगोन लोगोफोर। नै मोनफैमारबाय। बेलाय गथ'फ्रा। बा मा सुदों? हा? फांखा? हा? खोनायाखै आङो। ए फांखा? सोरबाया? गिनास'? सोरबाया होनदों?
सोरबाया होनदों खोनायाखै आं नों गेन्दा जायो हा नानि आयो होनदों आं बुजियाखै हा Papa by the good. हा मा होनदों नानि वा थोद सिनायाखै आइ फिसा आयदौ सोरबाया होनदों बावलायबाय आङो गेन्दा अबे गेन्दाया हो सोरबाया हाजो खर'आव हाजो खर'आव बायनायनो अबे हाजो खर'आव हा अबे हाजो खर' बाया नायलाय भुटानाव होनलाय ओमफ्राय सोरबाया होनदों दासो जादों दा बाबा होननांगौ दिशा नों फैदों जोंनाव आदु बा थ' मोजां रोगा बना आइदै मोजां रोगाथ' बैयाव ल'दो न'आव ओंखाम संग्रायाव लाथ' थां दोन थां बावनो दोदो दे बावनो थां लायबाव थां आरोबाव दे मोजां माव खामानिया होमबासो मोनजागोन नो बेदर मोनजायो नो दे थिखोथार ओइ दे दोनदोलाय दे ओमफ्राय नाहरलाय मानसिया आरो फैलाय नों मा मावामोनलाय हो मा बेखौ ए ओमफ्राय नों अबे फैदोंलाय दे थिखोथार दे होथार ओइ सौखागोन हाथायाव सौखागोन दे गेलेयो बिदि गेलेयो हाजों समायना समायना बिबार बागान वाव बिबारा मासि मोजां नै नोगोर बिबार बारखादों नै दांलाय बेखौ दांलाय बेखौ दांलाय बिबारा ना आव बिबार आलम ना दां दे हर आखाया दाङोलाय दे खा फोथा अबे फोथा बे दे लोगोफोर दाउ बेदर